What's up lovely people guys नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायहर फिन बावनाय जाबाय so guys नोंथांमोना दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा फटाफटनो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामदो बिदिब्ला नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं नोंथांमोननो मा देखायनो नागिरदों बर'नि भाइराल भिडिअजों लोगोसे नोंथांमोना आं मोनसे मुभि देखायनो नागिरदों राम सेतु so नोंथांमोना दासिमबो जुदि सोरबा नायनो मोनाखैब्ला राम सेतुखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो नायनो गोसो दङब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय आङो बेनिखौबो पासवर्ड लागायनानै नोंथांमोननिसिम भिडिअखौ होना होगोन दा बिदिब्ला नोंथांमोना फटाफटनो जइन जादो टेलिग्राम चेनेलाव आरो लोगोसे jwbjase एप्सखौबो डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना नुजोबगोन आरोना बिदिब्ला दिनैनि पासवर्डखौ नोंथांमोना भिडिअ स्क्रिनाव नायब्लानो जाबाय अब्लानो नुगोन Watch out! Awesome. नीचे साइड भी है क्या अरे जोन को तो देखा ही नहीं मैं पत्थर के पीछे देखा चलो चलते हैं Awesome. मजबूत खत्म ठीक है बहुत सही We are number one.